खुलुमनाय बावहरग्रोबाय। जाहा दिनै भारत उदांस्रि जानाया 75 बोसोर जाफैबाय। दिनैसिम बे खार्यखुसिखौ लानानैनो दिनै हर घर तिरंगा पताका उत्तलन, बे मोनफ्रोमबो न'खराव मोनफा मोनफा फिरफिला बिरहोनाय बे थांखिखौ लानानैनो जोङो दिनै पश्चिम जनाइ भारतीय युब मर्चानि दैदेननायावहाय दिनै जों 100था बाइक रेलि खालामनानै मोनसे हजागथा एवारनेस मोनसे जोङो थांखि लानानै दिनै रेलिखौ खालामनाय जादों। बे थांखिया जोङो दिनै सानो जोबोद मोजाङैनो जाफुंदों होननानै आं सानो। जिथु दिनै नोंथांमोननि जि बेनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? जिहेथु जोंनि गोबां रायजो राजाफ्रा दिनैसिम बे हर घर तिरंगाखौ मोनसे राजनितिनि माबा होनना सानना लादों समाव। बेथ' राजनितिक भाबै नङा, बेखौ जों साफ्रोमबो नागरिकआ जों ओरैबायदि रंजाखांनाय मोननांगौदि, मानोना जोङो साफा साफा नागरिक, जों उदांस्रि देशनि जों साफा साफा सोद्रोमा। बे बिथांखिखौ लानानै, बेखौ नोजोर बोनानै जों साफ्रोमबो नागरिकआ दिनै बे उदांस्रि सानावहाय मोनसे रंजाखांनाय लाबोदों। बे रंजाखांनायखौ लानानैनो जों दिनैहाय माने मोनफ्रोमबो न'खरावहाय माने राष्ट्रनि जिथु पथका, जिथु फिरफिला, बेखौ जोङो मोनफ्रोमबो न'खरावहाय बिरहोनांगौ होननानै जोङो फोस्रावदों आरो हजागथा जों फोसावदों। बे फोसावनाय बायदिनो जोंनि पश्चिम जनाइ भारतीय जनता युब मर्चानि मण्डलावहाय जोंना मोन 7 जिपि दं। बे जिपियाव जोङो मोनफ्रोमबो जिपियावहाय जों मोनफा मोनफा जिपि टाच खालामदों आरो एवारनेस खालामदों। आरो मैया थांनाय मैया जोङो बेवहाय 500निफ्राय 600सिम जों साइकेल रेलि खालामनाय जादोंमोन। बेवहाय जों 3 जिपि हाबदों, 3 जिपि साइकेल सालायदों। बेवहाय जोंनि स्थानिय बिधायकबो आसिले, इयात जोंना लकेल एमएलएबो दंमोन। एमएलएआबो साइकेल सालायदों। बेयाव हजागथा जों माबा खालामदों, संखं, सिमेन्ट सापरि, मिसामारा बे जिपिफोराव जोङो हाबदों। ओमफ्राय हजागथा माबाखौ नोंथांमोननि जाफुंसारनाय बायदि मोनदों मोनाखै? बे जाफुंसारनायाथ' जोंना ग्रान्ड साक्सेस, ग्रान्ड साक्सेस जादों। जेहाय मोजाङै जाफुंसारदों आरो रायजोफ्रा जोंखौ जोबोद समर्थन होदों। बेवहाय साफा साफा माने देशखौ मोजां मोननाय দেশপ্ৰেমী মানুহবিলাক ইয়াত আছে আৰু আমাৰ যুৱ বন্ধুসকলে আছে, দেশপ্ৰেমীবিলাক আছে ইয়াত। চবে হেল্প কৰিছে আমাক। ৰাইজে এতিয়া চাহ খুৱাইছে ইয়াত, আমাক বিনামূলীয়াকৈ চাহ খুৱাইছে। তেনেকৈ আমাক বহুত সমৰ্থন কৰিছে। ৰাস্তাই বাটে আমাক পানী খুৱাইছে। এইবিলাকেই আমাৰ এটা দেখুওৱা হৈছে আৰু জাতিক কিমান ভাল পায়, দেশক কিমান ভাল পায়, সেইবিলাকেই আমাৰ উদাহৰণ এটা এটা এইটোৱে। Thank U. পশ্চিম জোনাই যুব মোর্চা জিন্দাবাদ। जिंदाबाद, जिंदाबाद। পশ্চিম জোনাই যুব মোর্চা জিন্দাবাদ। जिंदाबाद, जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम।